आरोखि मोनसे बाथ्राया जाहैबाय दा ससियेल मिडियायाव गोबां मानसिफ्रानो मानो बे सानैखौ बुजायनो नाजादों मानो बिसोरनि सायाव मानो टपिक लाबोदों बेबो मोनसे रिजन मिथिबाय बेबो मोनसे रिजन मानो होनना बुङोब्ला नोंथाङा ससियेल मिडियायाव जेसेबांनाखि इम्पोर्टेन्ट जेसेबांनाखि इनफरमेटिभ भिडिअ लाबोआ मानो मिथिबाय रावबो नाया लांथियै फैनाय जाबाय बेखौ इगनर खालाम आङो मोनसे मोजां इम्पोर्टेन्ट बाथ्रा नोंथांमोननो खोन्थानि ससियेल मिडियायाव जे सोलिबाय थादों नांज्लायनाय कन्ट्रभार्सि सोलिगासिनो दं सानै बोराय बुरै हौवा हिन्जाव कापोलनि गेजेराव मा जालायगासिनो दं आङो मोनसे इम्पोर्टेन्ट बाथ्रा आङो खोन्थानि खिन्थु गासैनि कापोलफोरनि गेजेराव रिलेशनशिपनि गेजेराव माबोरै स्ट्रं लाखिनो थाखाय हायो नैबे भिडिअआ बिराद इम्पोर्टेन्ट जागोन आरोखि किन्तु आं बे भिडिअनि गेजेरजों मोनसे सल'सो खोन्थागोन बे सल'आ ओरैबायदि इम्पोर्टेन्ट आरोखि नोंथांमोना गोसो होनानै खोनासं आङो सल'खौ सिगां खोन्थाग्रोनोसै जास्ट एग्जाम्पल बायदिल' गोलाव नङा आरोखि ना मोनसे जायगायाव रिट्रिट जादोंमोन जे कापोलफोरनि ट्रेनिं जे कापोल रिलेशनशिप बिसोरखौ माने जों माबोरैहाय माने स्ट्रङै लाखिनो थाखाय हायो सासेया सासेनि गेजेराव माबोरै जोङो मिलायलायनायखौ लाबोनो थाखाय हायो बेबायदि रिट्रिट जादोंमोन बे रिट्रिट जानायाव गोबां कापोलफोर पार्टिसिपेट खालामदों गोबां कापोलफोर जइन जाफैदों ना बै कापोलफोरनि गेजेराव गोबांनि गेजेराव मोनसे कापोल फैदोंमोन बिसोरो जाहैबाय बोराय आरो बुरै जाबायमोन बोराय बुरै माने 45 बोसोरनि गोजौनि मानसि ना बिसोर बेबायदि नङा कि एसे जेन'बा उन्दै समावनो बैसो समावनो हाबा जानाय बिदि नङा बिसोरो अल्ड एजआवनो बेबायदि 45 गोजौनि समावसो बिसोर हाबा जाखादों किन्तु सानैनि गेजेराव ओरैबायदि अनज्लायनायखौ नुनो मोन्दों कि सासेया मा सानो सासेया बेखौ बुजिनो थाखाय नाजायो सासेया मा प्रब्लेम गोग्लैदों बेखौ सासेया सल्भ खालामनो थाखाय नाजायो सासेया सासेनि गेजेराव अनज्लायनायखौ गोबां नुनो थाखाय मोन्दों आरोखि बेनिखायनो एट्राक्ट जादों कि बै कापोलनि गेजेराव गोबां कापोलफोरनि गेजेराव नैबे कापोलखौ नोजोराव नांदों आरोखि दा बे एग्जाम्पलखौ नोंथांमोन आं फोरमायनो नागिरदों जोंनि रिलेशनशिपआ कापोलनि गेजेराव रिलेशनशिपआ गोजोननाया जोङो रमान्सजोंल' जाया ना रमान्स होनना बुङोब्ला बेयाव सेक्सुवेल बायदिसिना फैबाय बुंनांगौ जायो अपेनलि ना रमान्स होनना बुङोब्ला बेयाव बेबायदिल' जाया रमान्सजोंल' जोङो रिलेशनशिपखौ स्ट्रं खालामनो थाखाय हाया सानैनि गेजेराव गोजोननायखौ लाबोनो थाखाय हाया ना थाखा फैसाजोंल' जों हाया सासेया सासेनि प्रब्लेमखौ बुजिनाय जोङो बेजोंसो जोङो कापोलखौ जोङो स्ट्रं खालामनो थाखाय हायो नाथाय दा जेनाखि ससियेल मिडियायाव सानैनि गेजेराव नुदों नाम बुङाब्लाबो जाखागोन नोंथांमोना गासैबो मिथिखागौ नाम बुङोब्ला गाज्रि जायो बिसोरो मा होनदों साइन अफ फुल बायदि जों नुनो थाखाय हाया आरोखि ना जाम्बिनि साइन बेबायदि नाथाय सानैबो बुजिनो गोरों फरायनाय लिरनाय मानसि ना नाथाय ससियेल मिडियायाव मा देखायनाय जादों ना ससियेल मिडियायाव उन्दै गेदेर गासैबो नायो ना गावसोरखौ माने साइन अफ फुल खालामना लानाय जाबाय आरोखि जोङो बेबायदि खालामनो नाङा ना बिसोरल' बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैयाखै गोबां बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैनाय मानसिफोर दंबावो जायहा नैबे बोराय आरो बुरै समावहाय हाबा जानानै अनज्लायनाय जोङो बेनिफ्राय गोबां सोलोंनो थाखाय हायो जोङो सादारनलि बेखौ नायोब्ला बेबायदि नुगोन खिन्थु जोङो बिसोरनि अनज्लायनायखौ नायोब्ला बिराद जोङो बै कापोलनिफ्राय सोलोंनो थाखाय हायो दानि ससियेल मिडियायाव जाम्बा जाम्बि बिसोरबायदि माबाजों एग्जाम्पल जेनेबा बिसोर सोलोंनो थाखाय गोबां दङ आरोखि मोनसे बाथ्राया जाहैबाय दा ससियेल मिडियायाव गोबां मानसिफ्रानो मानो बे सानैखौ बुजायनो नाजादों मानो बिसोरनि सायाव मानो टपिक लाबोदों बेबो मोनसे रिजन मिथिबाय बेबो मोनसे रिजन मानो होनना बुङोब्ला नोंथाङा ससियेल मिडियायाव जेसेबांनाखि इम्पोर्टेन्ट जेसेबांनाखि इनफरमेटिभ भिडिअ लाबोआ मानो मिथिबाय रावबो नाया जायहा ट्रेन्डिं बेखौल' नायो जायहा ट्रेन्डिं आरो बिसोरनि नांज्लायनाय ना बेखौल' नायो बेखौल' पाब्लिकफ्रा नायनो लुगैयो बेनिखायनो मास्ट डुर कि जायफ्रा भिडिअ क्रिएटर बिसोर बे टपिकनि सायावनो भिडिअ लाबोनांगौ गोनां जायो मानो होनना बुङोब्ला पाब्लिकआनो बेबायदि
टपिकनि सायाव भिडिअ नायनो लुगैयो नालाय बेबायदि आरोखि जोङो मोजाङै कापोलनि गेजेराव रिलेशनशिपखौ न'खरखौ जोङो मोजाङै खुंलांनो गोसो जायोब्ला जोङो सासेया सासेनि प्रब्लेमखौ जोङो बुजिथारनांगोन सासेया मा सानदों सासेया शेयार खालामलायनांगोन बेबायदि नङाखि जोङो सिं सिं लाखिलायनाय लाखुमालायनाय आरो उनाव दावराव जायोब्ला सासेया सासेनि फल्सखौ खेवना होनानै ससियेल मिडियानि गेजेराव बेबायदि माबाना होनाय खेवनानै होनाय पाब्लिकनि गेजेराव बेबायदि आंनि फिसाया बेबायदि गाज्रि मानसिमोन आंनि फिसाया जोंनि रिलेशनशिपआव थानायनि सिगां बेबायदिमोन बेबायदि नङा आरोखि ना आंनि हिन्जावा बेबायदिमोन आंजों रिलेशनशिपआव आंजों हाबा जानायनि सिगां बेबायदिमोन मानो बेबायदि ना मानो बेबायदि दाबो सम दंबावो नोंसोरो ज' जानो थाखाय आरोखि ना माबा मोनसे डिसिसनथ' लानांगोन नाथाय दा जेनाखि कन्ट्रभार्सि जादों बेयावथ' जोङो नुनो थाखाय हाया जे बिसोर सानैजों गोरोबलायफिनगोन बेबायदि नुनो थाखाय हाया खिन्थु नोंथांमोना सानोब्ला गोरोबफिननो थाखाय हायो आरोखि दा बेखिनिल' जों बै बोराय बुरै जे हाबा जानानैबो गोजोनै बिसोर सानैजों अनज्लायदों बैनिफ्राय जोङो सोलोंनांगोन आरोखि लोगोफोर सोलोंनांगोन अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बे इनफरमेशना गासैनिसिमबो सौहैनो थाखाय हायो आरोखि